हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ एनादार भिडिअ स' लोगोफोर आंनि मुङा नरुन खेरकातारि स' आं दायो दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों थ' खन्थाइ आवरायनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला फार्स्टआवनो निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो बे खन्थाइया आं गावनो सुजुनाय आरो बे खन्थाइनि मुङा जाबाय अ रजे बहा थांनो अ रजे बहा थांनो नोङो बहा थांनो बर'नि दख'ना गाननानै आर'नाइ फालि गोदोनायाव आलायनानै आखायाव दाहाल थुंग्रि लानानै बहा थांनो रजे ना गंगारफोरजोंसो दावहा नांनो थांनो ओंखारदों नामा रजे नोंजों लोगोसे नोंनि उनाव गोबां बर' आइजो बेफोर माखासेया नोंनिनो सानथ्रि नामा रजे स' खन्थाइया बेखिनियानोमोन लोगोफोर स' खन्थाइखौ खोनासंनानै नोंथांमोना मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार एन्ड चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल अके बाय बाय खुलुमबाय।